हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौ बराय हरबाय दिनै जानला मोनला ब्लग भिडिअ लालाबायनोसैलाय नायलांदो नोंथांमोना जायखिजाया नै जाना न'आ नै माबा हाग्रा दुजोब्बाय नै सिलायावनो हा गोदान खोदोंमोनलै हा गोदान खोनाया हाग्रा दुजोब्बाय दुब्लि बारि खोबायना बायदि बायदि स्लिम स्लिममोन आरो सिगां नैबेबायदिमोन नैबे जरखैजा खोआखै नैबे गेजेरावल' खोदोंमोन सेस माबा जाजोब्बाय माथो हाग्रा दुजोब्बाय आयै न'आव माला इन्जुर होनो हाबावगोनथाय नै खालमासिसो लुफुंजोबनोसै ओमफ्राय ओरै ओंखाम संबाय थाग्रा न'आ बै थिं गैला बोख्लाजोब्बाय सैमा खाला लांदां जाजोब्बाय माने बै खैजा गलि लुदोंलै बै खैजा गलि लुहैबाय नै बेयावसो लुफैबाय आरो माने न' गलिसो बियो गलिसो मुदा मारिथ'वाखैनो मैयासो लुदों ओमफ्राय नै मा ओंख्रि संना हरोथाय आं खामानियावसो थांगोन आरो जोगोनारसो मिरामिसथार माथो बेदर गैयाबा जानो हाथ्रा ओमफ्राय नै थालिराबो दांनै दंखायो माथो गाजानो मैखुना नै गैला सावना जाजाबाय आंजों मा होनो ट्रेनाव फानलाबायग्राया जाहाजि ना मा थालिर होनो नैबे मोनसेया राहांबाय दै नैबे मोनसेया रायाखै नै गोरलैथार ओमफ्राय ओरै खान्थाल थाइजोबथारबायलै बै थाइजौआ आजामोनावसो दङ रजमोनावसो जाहानावबो दंनाया बै आंनि न' बारनानै बै सिमा जिङाव बेयाव बारफा बारनैल' बारा थाया एसे आगमोन्दासिम थाइजौआनो ओइ खैजा आयं लानाव बै जराव दंमोनलै बै गय फांसेजों नुहुरनाय माबायानो देन्जार बारखादों फिथाइ लाहांबाय आरो दा ओमफ्राय नै थाइजौआ थाइजौसो लायलांबाय खान्थाला नै देन्जार थाइदों माथो ख्रिनो ओंख्रि जाजासिगोन बैसागुआव मोजांसिन जाहैगोन दां ओंख्रि जानो ओमफ्राय ओइ नै ओरैबो फांसे दं खान्थाला थाइदों आरो लामनो थाइनायालाय आला मालाथारलै ब्लग भिडिअआ ओरैनो लाबोसाबलाबायबाय ब्लग भिडिअ माने चेनेला एसे थैयाबो ना सानब्रै सानबासो जालायलांबायना भिडिअ आपल'ड होनो मोनैया नालेंखराबोथ' थायनो रोंखाया बियो मोनदासो ओरै बारि बालाखौ एसे देखायनांग र' गाइस बर' गामियाव मा मा थायो नङा होनबा नै थालिरा एसे डिस्टार्ब जानायखाय दानफायबाय खारै जिरनांगौ खारैयाथ' जिरना दोन्दों प्लास्टिकजोंसो खोबना दोन्दों ओइ दुब्लि बारियाव थांसै आं र' एसे देखायनांगौ माबा माबि बारि बालाफोर नै गाइस नैबेखौ खिन्थागोन र' नखलि गान्जा ओमफ्राय इन्दि बिलाइ नै एम्फौ जानांगौलै बेजों सोरबाफोर लांफैगोनदां गाबोन समफोरहालागै नैबे समफ्रामलै समफ्राम बिफांमोन फिथाइयानो थायाखै नामा दाबायदियाव थायामोन नामाथाय मिथिला ओरै आनारस बागानखौ देखायनांग र' आनारस बागानाबो फांफा फांनैल' नै इंलिसाव मा होनगोन पाइनापोल आरो बेनोसै गाइस जानला मोनला भिडिअ देखो या दासो एसे गयफ्रा जाखांहांदों पुर्निमा मोखां नायबाय थाथाव ओरै खारैखौ देखायनो र' सप्तासेसो जाबाय खोबना दोननाया खारैया थालिर फस्ला आथियानि बर'नि सबाइ ओंख्रि अनला ओंख्रिफ्रा बेफोरजोंसो जायो खारैया रानखाबायमोन सावनोल' नांसिगौमोन ओमफ्राय माबा जोबाखैना गासिबो रानजोबाखैमोन ओमफ्राय बेयावनो अखा हानायखाय खोबना दोनबाय माने अखा हानानै सुस्र'लांबाथाय खारै गोबाबा खारोना बिनि थाखाय प्लास्टिकनि खोबना दोनबाय आरो मिथिखायो जोंना बर' मानसिफ्रा गासिबो दुब्लि बारिया नै बेफोरबायदि नुनो मोनगोन आरो दा दैज्लां जाबाथाय दैबारि जागोन दा जाथ'वाखैनो नै बिनिफ्रायनो खैदोंमोन सिलायाव हाखौ न'खौबो नोंनाथ' हाग्रा जाजोब्बाय खालमासियालागि मोजां जाहैगोन दा खोगोदान नालाय हाग्रा रज'दों मास मोननैसो जाबाय आरो हा खोनायाबो गोबोरखि हासारा नायदो देन्जार दंखायो बेयाव मोसौ गलि खाखायोमोन आरो बेयावनो लुफैबाय गलि दा एसे दाउ गन्द्रा खालामनांगोन दाउबो गैया मासेबो दाउ जोलै बायनांसिगौ र' ओंखाम जानोसै र' आं टेबोलाव ओइ नै आइया लांबाय टेबोलाव ओंखाम जानोसै आरो जायोब्रा आइया एसे लाजिदों आरो आं साफायनायखौ ओंखाम मोनजायाखै आं दाबो नै जानानै खामानि थांनोसै रेलायाव खामानि थांनांगौ ना मा नै जोंहा आरो ओरैजा सानजाहा आफा बोराइ बाथौ दं नै बैसागोआव बेरा गोदान दुमनांगौ
एसे बेकग्राउन्डफोरखौ नायदो गाइस जोंहानि न'नि बेकग्राउन्डखौ बेनोसै न'आ जानला मोनला आरो बिदिबा लोगोफोर गाइस भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना मिस्टार बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो जिखुनु जाया दानि भिडिअआथ' बारा मोजां जाखायासै बिदिनो जानला मोनला खालामबाय आङो माने चेनेला एसे गोदो साइज थांगासिनो दंना भिडिअ आपल'ड थाब होनो हायाखै दा थाब होनो हायैखाय माने मोजां भिडिअ लाबोनो हायैखाय बेखौनो सिम्पोल ओरैनो हगारथ'बाय आरो जायखिया शेयार खालामना होदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो जाय जायनो गोदान थांदों आंना बुंनाया बारा जालायलाङा साननै सानथामसो जाबायना नेक्स्ट भिडिअ लोगोसे बाय बाय आखिथिंसो जाबायलै लोगोफोर गाइस बाय बाय दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन